Hello friend, welcome back my YouTube channel. खुलुमबाय आंनि भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय. हाय ओंखारबाय ना? ओंखारबाय. ओइदि. हाय. ओंखारबाय. नागालेण्ड पाहार जाबाय मी नागालेण्ड पाहार. देखले बोला. जों नागालेण्ड वाटारफलाव थांनो ओंखारगासिनो दं. नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ. आसाम नागालेण्ड बर्डार जों जेराव थांगासिनो दङ बे वाटारफला नागालेण्डनि आरो चांखा बस्तियाव जोङो मोनहैथारदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो बिराद आन्दायबाय आन्दाय-आन्सि दा मोनसे लामाथिं थांगासिनो दं मोनहैगोन ना मोनहैया मिन्थिया नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ माबायदि मानसिफ्रा बिराद फिस्ल'खारनि ओंखायनो जोंहा सासेना मबाइलानो गोलैलायबाय बिराद खस्थ' लामाया बिराद गोजान नालाय थांगासिनो दं हा ओरै थांगासिनो गोजौथार जि गोजौ मा कसम बायदि थाबायबोदों नोंसोर नायनाय जाबाय नै बे जामाव गादै बैयाव दिखां एकदम आथिङा दिखां बैयाव नै इसोरखौ हमहरदो इसोरखौ हमहरदो नों थाहायो टेरनिं आंबो थादों नै मारै फैनांगौ बे खस्थ' बेखौ हमहरदे help one another look at it hey darling my sweetheart जोबोद खस्थ' दे हाय पालु जोङो दैमा सिंनिफ्राय गोजौ स्टेपआव गाखोबाय ओमफ्राय दा थांगासिनो दङ एसे गोजान दंबावो होनदों जों लामायावनो सानै जोंनि गामिनि सानै गथ' लोगो मोनदों बाबु बिसोरो जोंखौ लामा दिन्थिलांगासिनो दं आरो बिसोरखौ नङाबा जोङो लामाखौनो मोननाय नङामोन खस्थ' मोनफैबाय आरोना जोङो मोनथारसिगोन मोनाखै दाबो फाइनालि सौफैबाय आरोना लोगोफोरजों नै बिराद मेंखाबाय खानाया जोबोद गरमनिया लाइफआव आरो बेबायदि फैगोन होननानै सानाखै आरोना बिराद गरम नै खस्थ'निया भिडिअ बानायगासिनो खायसे हनै बहुत गरम
बिराद इन्जय खालामबाय नै बिराद टेलेन्टेड गथ'फोरा वाव सब जोंनि गामिनिनो बे गथ'फ्रा जोंनि गामिनि आरोना बिसोरखौ जों लोगो मोननानैसो बेयाव मोनफैबाय जोङो Waterfall खाथियाव जेबो जादिया आरोना जोङो ओमफ्राय ओंखारबोबाय उखैदों आरो बयबो बिराद टायार्ड लाबोफैबाय रिक्स दं बेनो फार्स्ट जों वाटारफलनिफ्राय फैनानै एसे गोजान फैबाय आरोना मोखाङाव हाजो जिङावनो ओमफ्राय बेयाव मोनसे क्लिन जायगा नायबाय जोङो साफा जायगा नायनानै अमा बेदर सावनो लाहार फाहार खालामबाय गथ'फोरा फारा फारि सावबाय आरोना बेबायदिनो जोङो जोबोद ओंखाम उखैखादोंमोन ओमफ्राय जोङो टिफिन लाना थांखादोंमोन आरो अमा सावनानै जाबाय आरोना नै सनाथि रुपाथि मैनाथिफोरा नै आगैमोन आयो जाबाय नामा लागाव नै जों जानो लाहार फाहार खालामगासिनो आरोना जोंनि नै इउटिउबारा सावगासिनो दं बे राजामोनाबो सावनो लाहार फाहार खालामगासिनो दं मोजां सावदै जोंनो अमा बेदरखौ नुनानै जानो लुगैबाय एकदम उदैया हाबथारना मानजाय अमा बिराद जानो गोथाव मोनो आरोना इयो माखासेखौ ड्रेसिं खालामगासिनो आरोना दुगैनानै सामब्राम बानलुखौ मोनबाय सावदों उखुन्दैयाव मारै थानो हाया नै First time ना अमा हांनाया First time experience First time आरो बिराद जों फैनाया बिराद खस्थ' ना आरो बेबायदि फैगोन ना फैया फैगोन ना माने फार्स्ट टाइमाव माने फैया बायदि सानदोंमोन आरोना गोसोआव फैनानै दा जोङो फैनो लुबैफिनबाय आरो ये है चिली ये है pork meat and ये है प्याज ये है सामब्राम खाएगा यहाँ पर पार्टी हो रही है गर्ल्स पार्टी खाना भी खा लेगा अंदर फाइनली जानोसै आरोना नै पारापारि जाजोब्बाय आरो नै बयबो मरचा
टेस्टी गाहायावथ' जानानै रायलायनो हालायलायला जानाया जोबोद फाराफारि जागासिनो सावना जानाय बेदरानो गोथाव